Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ PM सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै रिपर्ट थाबाय। गुड इवनिं गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो। जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट, जोंनि बाक्सा, चिरां, उदालगुरि आरो गुटे आसामावनो पुरा भारतआवनो रेप केस जानायनि जि कन्टिनिउ सोलिबाय थादों बेफोरो 4-5 बोसोरसोनि सिगांनिफ्रायनो जागासिनो दं आरो क'क्राझार, चिरां, बाक्सा बेफोरावबो गुबुन जायगानिफ्राय सन्देर फैगासिनो दं। नोंथांमोना मिथिनो मोन्दों दाख्लै बावैसो बासुगावनि सासे फोरोंगिरिखौ हमनानै फैदों, हमनानै माने सेन्देलफोरजों सोबादों आरो पुलिसफ्रा खाबाय। बेबायदिनो मोनसे निउस बा खौरां नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनो सानदों। जास्ट दानि बावैसो आंनो फोरमायहरदों आरो लोगोसे बे जाथाया जादों 6 तारिखआवहाय। साननैल' जादों, दिनै 8 मार्च। बेवहाय फुंबिलि नार्जारि होननाय सासे बिनानावखौ जास्ट 4 बोसोरल' जादों, 4 मिथिबायना, 4 इयार्सल' जादों बे हिन्जावसा गथ'आ। बे हिन्जावसा गथ'खौ मोनसे गेवलां अर्गेनिक फार्माव खामानि मावग्रा सासे निरन मुसाहारि होननाय सुबुङा बेखौ रेप खालामदों होननानै आंनियाव रायजो राजाफ्रा फोरमायहरदों। दा बे बाथ्राखौ आं खोनानो मोननानै गोबां दुखु मोनदों जे जोंनि जायगायाव खालि रेप खालामनाय। स' बेबायदि जाथाया माब्ला जोबगोन? सासे 4 बोसोरनि गथ'नि सायावहाय मा नुदों जे बे गथ'खौ रेप खालामनानै जिनाहारि खालामनाय। दुखुनांथाव बाथ्रा आंनो फोरमायहरदों, नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ आं मिथिया, खिन्थु बिनि सायावहाय संबिजित खालामनो पुलिसाबो थांदों। दा बिथांमोना बुंदों निरन मुसाहारिया 23 बोसोर बैसोनि सासे सेंग्रासाया माने फुंबिलि होननाय सासे गथ'खौ रेप खालामदों। दा बेवहाय गामिखौ होनदों मैनागुरि होनदों आरो बे जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव दं। दा बिथांनि जे फुंबिलि नार्जारिनि बिफानि मुं बे चक्र सार्जिया होनदों। चक्र सार्जिया नार्जारिनि फिसाजो फुंबिलि नार्जारि जे गथ' उन्दै सासे 4 बोसोरल' जानाय बेखौहाय मा होनदों जिनाहारि रेप खालामदों। माब्ला जोबगोन जोंनि जिनाहारि बेफोरबायदि रेप खालामनाय, सोरखौबा गावथारनाय, सोरखौबा बुनाय, सोरखौबा दम होनाय, सोरनिबा न'आव सिलाइ मोननाय, इलिगेलि सिलाइ मोननाय, सोरनिबा न'आवहाय लाख थाखा मोननाय, बेफोर जि खामानि, बेफोर जे जाथाय बेफोर माब्ला जोबगोन? जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि गुनजेर, बेफोरबायदि मैला आखुआ माब्ला जोबगोन? दिनै बे निरन मुसाहारिया फुंबिलि नार्जारि बिनानाव उन्दै बैसोनिखौ रेप खालामबाय। दा बिनि सिगांबो गोबां गावनि फिसाजोखौनो, गावनि फिसाजोखौनो, गावनि बिनानावखौनो रेप खालामनाय जों नुनो मोनबाय। बेबायदि जाथायनिफ्राय जों जानगाराव जानांगोन आरो बेफोरनिफ्राय जों जानगाराव जानोबा आं दाख्लै बावै मोनसे इउनाइटेड निउसावहाय मोनसे इन्टारभिउ होनायावहाय आं बे बाथ्राखौ बुंदोंमोन। जोंनि जे बे गथ' गथाय बेबोथ' उन्दै गथ'सो, 23 इयार्स अल्डल' बे निरन मुसाहारिया। जोंनि जे गथ' गथाय बिसोरनि आखल आखुखौ सोदानोब्ला बिनि मेन रलानो जागोन बिमा बिफा। मानो होनबा गुबुननि बिमा बिफाया बुंनो थाङोब्ला, गुबुननि बिदाया बुंनो थाङोब्ला नोंनि जायाखै, नों सोर आंखौ बेबायदि बुंनो, नैबे बाथ्राखौ बुङो आरो लोगोसे बेनि फिननायखौ होनो हागोना सोर? बेनो जाबाय बिमा बिफा। बेनिखायनो बिनि सायाव मेन रल बिमा बिफाया लाथारनांगोन। मिथिबायना रायजो राजाफोर? स' बे जाथाया जादों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मैनागुरियावहाय आरो उन्दै बोसोर बैसोनि 4 इयार्स अल्ड जास्ट फुंबिलि नार्जारि बिनानावखौ बेखौ रेप खालामनानै निरन मुसाहारिया दोनदों आरो बिनि गेजेराव बियो गेवलां अर्गेनिक फार्माव खामानि मावो होननानै बुंदों, आं सिगाङाव खोन्थाहरदों। नाथाय गेवलां अर्गेनिक फार्माव खामानि मावगोन ना मावा आं बेखौ मिथिया। आरो बिनि गेजेराव गेवलां अर्गेनिक फार्मनि जे खामानि मावग्रा निरन मुसाहारिया 23 बोसोर बैसोनि बे थांनाय 6 मार्चआवहाय फुंबिलि नार्जारि एबा चक्रजया नार्जारिनि फिसाजोखौ रेप खालामदों होननानै आंनि सिगाङाव फोरमायहरबाय। बे बाथ्राखौ खोनानानै दुखु मोनबाय आङो। स' बे स्टप जानांगौ, बेफोरबायदि खामानिया स्टप जानांगौ। बेखौ जों बयबो इउनिटि जानानै बिनि सायावहाय साजा होनांगौ। जुदि थारैनो निरन मुसाहारिया जुदि फुंबिलि नार्जारि बिनानावखौ उन्दै गथ'सा 4 इयार्स बेखौ जुदि रेप खालामनांगौ। थेंक इउ स' माच, गोसो गोथारै गोजोननाय थाबाय आरो लोगोसे फुंबिलि बे समावहाय बयखौबो हेपि हलि जासिनानै आरो लोगोसे खुलुमनाय थाबाय। खुलुमबाय, थेंक इउ।